बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थि 2020 नि सायाव अपारेशन दा जों दङ 20 नं मथनगुरि बियाबनि उदां बिजाथि माखन सरकारिनि न'आव जों दिनै बिथांजों बिसायख'थिनि दावहायाव बिथाङा माबायदि साखाफारा जादों बिनि सायाव जोङो सावरायनि मुंख'नो गोनांदि बिथाङा बिटिसिनि गिबि बिसायख'थि 2012 मायथाइयाव बानजायनाय जादोंमोन। बै समाव उदां बिजाथि महरै देरहादोंमोन। 2010 मायथाइयाव बिसायख'थि जायो नैथि खेबनि थाखाय बड'लेण्डनि बे समाव बिथाङा उदां बिजाथि हिसाबै गसंनानै देरहादोंमोन। थांनाय 2015 मायथाइयाव जानाय थामथि बिटिसि बिसायख'थियाव बिथाङा उदां बिजाथि महरैनो गसंदोंमोन, नाथाय देरहानो हायाखैमोन। बे खेबाव बिथाङा उदां बिजाथि हिसाबैनो गसंनो लाबावबाय। मुंख'नो गोनांदि बिथाङा उदां बिजाथि महरै गसंनायनि उनाव बिपिएफ दोलोनि सरकारावनो बिथाङा लोगो लाफाबोबाय थादों आरो थांनाय 18 मार्च खालि बिपिएफनि जेनेखि टिकेटनि उनावहाय जोबथा नमिनेसन होलायनाय जाबाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय। बे समाव बिथाङा दाबिदार होननानै मिथिनाय जादों, नाथाय बिथांनो टिकेटखौ होनाय जायाखै, गुबुन सासेनो होनाय जादों। अब्लाबो बिथाङा बे जायगानि सासे पपुलार सुबुं, बयजोंबो फरायजानाय सुबुं, बे हिसाबै बिथांखौ रायजो राजाया खावलायदों जे नोंथाङा आरो गसंबावनांगौ, उदां बिजाथि महरै जों नोंथांजों दङ। बे हिसाबै बिथाङा बिसायख'थियाव बारसोमदों आरो बिसायख'थि दावहाथिलियाव बारसोमनानै बिथाङा दासान्दि मबिलाइजेसननि मुखुब सममोन। कर'ना भाइरास जेनाखि दोहौ, बे दोहौनि थाखाय भारतआव लकडाउन खालामनो थाखाय बिथांनि मबिलाइजेसना थाबथानो गोनां जादों। बे समाव बिथाङा न'आवनो थानानैहाय गोबांसाजों जगाजग खालामनो जानबुंफोरनि गेजेरजों बेखौ मिथिनो मोननाय जादों। बिथांनाव गोबांसाया लोगो हमनो फैनो नागिरो बिसायख'थिनि बाथ्रा लानानै, नाथाय बिथाङा आनज्रायनानै थाथ'नांदों लकडाउननि बाथ्रा लानानै। जोङो बिथांजों सावरायनि माबायदि पलिसि एडप्ट खालामनानै बिथाङा थांनाय 2005 आरो 2010 मायथाइयाव देरहानो हादोंमोन आरो 2015 मायथाइयाव जेननायनि उनावहाय दा 2020नि बिटिसि बिसायख'थियाव बारसोमनानै देरहानायनि मा प्लेन खालामदों बेजों सावरायनो नोंथांनो खुलुमनो नागिरदों। नोंथाङा 2005 मायथाइनिफ्राय बिसायख'थियाव बारसोमजेनदों राजखान्थियाव आगान होनानै। 2010 मायथाइयावबो नोंथाङा देरहादोंमोन, 2015 मायथाइयाव जेनदों आरो दा 2020 मायथाइयाव बिजाथि हिसाबै देखांबाय, उदां बिजाथि हिसाबैनो। नोंथाङा बिपिएफ दोलोनि सासे मैखोम मावफारिया, नाथाय नोंथाङा खेबसेबो बिपिएफनि टिकेट मोननाय जायाखै। अब्लाबो नोंथाङा देरहाबोबाय थादोंमोन आगोल समाव आरो नै देग्लायबो नोंथाङा बिपिएफनि टिकेट बिदोंमोन होननानै मिथिनाय जादों, नाथाय नोंथाङा टिकेट मोनाखै। नोंथाङा देरहागोन? देरहानाया देरहागोन, आं देरहानायखौ एसेबां सानाखै। टिकेटखौ बिनायनि मोनसेल' थांखिया बेमोन जे दिनै बिपिएफ दोलोनिफ्राय जेसेखिनि रायजो राजानो जेसेबां मावबोगासिनो दं, थिगानो मावगासिनो दं, खिन्थु बे मावनायखौ बेवहाय थानाय माखासे दोलोनि माखासे बिबानगिरि बिथांमोना जेरैबायदि रायजोनि गेजेराव लांनांगौ बा रायजोनो जेरैबायदि मावनायखौ दिन्थिनांगौ, थिग बिदि नङाखै। दा बेहाय ओरैबायदि नुदों जे साब्रै साबा मानसिनिसो दोलो। गोजौआवबो बेखौनो सिन्था खालामो जे साब्रै साबा मानसिया बिबानगिरि, बिखेखय बिबानगिरि नङाब्लाबो किसु बेक्तिगत किसु मानसि दं आरो माखासे 10-12 जन। बेखिनिनि बाथ्राजोंनो बिपिएफ दोलोआ सोलिनाय बादि नुनो नागिरो। नोंथांनि हालामाव? बे हालामाव नङा, सारा जोंनि सालबारि जिल्लायाव। सालबारि जिल्लायाव ओरैबायदि साब्रै बेक्तियानो बेखौ सालायनाय बादि नुहुरो आरो। अथ'स जाय साब्रै मानसिखौ रायजोआ खुनु पद्धेबो मानिया आरो बिथांमोननि मावनाया रायजोनि थाखाय माबा मोनसे मोजां सिन्था खालामना मावनाय बेबो नंखाथारा। गावनिखौ सिन्था खालामनानै बिथांमोना मावनाय। आरो सिगांबो माखासे जिथु बिटिसि सृष्टियाव बिथांमोननि खुनु बिहोमा गैया आरो बिथांमोना
जेबो बेनि सोमोन्दै साननांगौ होनना दं माबा मोनसे साननांगौ बेनि बागै जेबो बेसा सिन्था सरसा गैया बिदि बेक्तिनि सायाव दा बिपिएफ दोलोआ सोलिगासिनो दं जायनि थाखाय दिनै रायजो राजाफोरा खुद्रियो नोंथाङा 2022 मायथाइयाव बिजाथि हिसाबै गसंनानै देरहाजेनदोंमोन बै समनि राजखान्थि मा थासारिजों नोंथाङा माने देरहानो हादोंमोन दा बेहाय गिबि खेबाव आंथ' राजनितियाव बिदि आगान होआखैमोन गिबि खेबाव राजनितियाव जेब्ला आगान होनानै जेब्ला आं बिजाथि महरै गाखोबाय अब्ला बदकर आंनि मावनायाथ' एसेबां रायजोनि मावाखैमोनबो जेराव बा रायजोफोरा मोनसे मिथियोमोन जे बै मुभमेन्टनि गेजेरजों किसु आंखौ मिथियोमोन जोंनि अकल जोंनि बर' हारिल' नङा बर'फोरनि गेजेरावल' नङा गुबुननि गेजेरावबो किसु मिथियोमोन आरो बे मुभमेन्टआव जिहेतु मैखोम रुल लानाय हिसाबै बे सागे बिनि थाखायनो हयथ' बै गिबि खेबाव देरहानायनि माबाया बेनो जागोन आरो नोंथाङा बड'लेण्ड मुभमेन्टजों माबायदि सम्पर्क दंमोन बड'लेण्ड मुभमेन्टआथ' बै एबसु मुभमेन्टनिफ्रायनो नै बिएलटि मुभमेन्टसिम बिसिम जरित दं माबोरै दं बेखौ आं बुंलायला बेखौ गासैबो मिन्थिगौ बेखिनिसिमहालागै दंमोन ओमफ्राय दा दिनै फैयै फैयै हयथ' सेकेन्ड टार्मसनि जिथु आंनि देरहासारनाय बे हयथ' सागे रायजोफोरजों गोरोबलायनानै जिथु खामानि मावनाय रायजोनि दुखु खस्थ' हक जिखुनु परिबेगाव बिथांमोनजों ज' जानानै जिथु मोनसे परामर्श बा मोनसे अनसुंथायानो होन जिखुनु हेफाजाब थाफानायनि थाखाय हयथ' बे सेकेन्ड खेबनि देरहासारा बेनि थाखाय हयथ' जाफुंदो बिदि आं सानो आरो नोंथाङा सासे एक्सपिरियेन्स माने एमसिएलए 2005आव देरहाबाय 2010आव देरहाबाय 2015आव नोंथाङा आरो जेननो गोनां जाफैदोंमोन बिपिएफआ नोंथांखौ बारे बारे फोथाय खेबस' खालामनाय जादोंमोन अब्लाबो नोंथाङा बिपिएफजोंनो थाफाबाय थायो फोथाय खेबस'थ' बिदि मा बिथांमोननि दोलोआ जाय हाइकमान्डआ सोरखौ मोजां मोनो मोना बे बिथांमोननि बाथ्रा खिन्थु एबार खेबाव खिन्थु थार्ड टाइम जेब्ला आं जेनबाय अब्ला खिन्थु आं बिपिएफनि टिकेट गैयाखै आदसा चिफ सारनाव आं थांदों बेहाय थांनानै आं बुंहैदों आंनो टिकेट नाङा एबार आंनो टिकेट होनो नाङा 50नि खोथा नै ओइ थांनाय आदसा बेहाय जोंहा एक्स एमएलए हेमेनबो दंमोन आदसा बिथाङाबो मिन्थिगौ आं बुंदों आंनो टिकेट नाङा आं इन्डिपेन्डेन्ट गेलेगोन नाङा होननायनि कारना बेमोन जे बे समाव बर' अनाबर'नि बहुद बांद्राय जादोंमोन आं सानदों जे नाय जायखिजाया जोंनि माबायानो चिफ सारानो बिटिसिखौ दानो हाफुंथों बे साननाय आंहा दंमोन गोसोआव बेहाय जिथु हिरा सरदेनि बिराद उद्धान अनाबर'नि बेहाय आं सानबाय बेहाय जुदि आं टिकेट लायोबा अब्लाना गुबुन समस्थिनि गुबुन हारिफ्रा बिथांमोना एसे समाल'सना खालामनो बांसिन इसु मोनगोन गासैयावबो बर' गोजा जोंलाय मा खालामखो अब्ला जोंलाय बिपिएफजों थानानै मान थिग बिदि किसु मोनसे इसु सिखारनो हागौ बेखौ सिन्था खालामनानैनो आं टिकेटखौ बिखायाखै आङो नाङा होनखादों आरो बेनि ओंथिया जाहैबाय जे 2015आव नोंथाङा देरहानो थाखायब्ला बिपिएफ दोलोनि टिकेट नांलायामोन देरहानाया आं ओरैनोबो देरहागौमोन नोंथाङा नोंमारगोन टिकेटखौ लायाखिसै देरहानाया ओरैनोबो देरहागौमोन खिन्थु मोनसे बेहाय मा जाबाय मा जोंनि समस्थिनि गेजेराव जे रावबो दोलोआ गावसोरखौ देरहागोन होननानै टिकेटबो भटबो बिखायाखै रायजोनाव मिथिखागौ जे आं देरहागोन दानो बियो देरहागोन बेखायनो बिसोरो मा बुंबाय मा खेबथाम बर' मानसि देरहायोबा रिजार्भ जायो आदसा मिस दा बे आरो माने एकदम लास्टहालागै बेहाय ओरैबायदि जाहैबाय मा बार बेखौनो बुंनाय जाबाय जेसेबां मिनिस्टार फैदों मिनिस्टारनो लिरना होयो बुङो खेबथाम देरहाबा रिजार्भ जायो ओमफ्राय लास्टआव मा जाहैबाय सिपिएम जा हक सिपिएमनि माबायाव बेल्टआव थानाय जिथु समस्थिमोन जिहेतु बांसिनै मेजरलि सरफक समस्थिया बेहाय सिपिएमनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा किसु फोथायो बिथांमोना मिसा बाथ्रा बुङा बिदि मोनसे फोथायनाय दं आरो रायजोनि गेजेराव बेखायनो रायजोफोरा वेट खालामदो जे नाय सिपिएमनि माबाया मा बुङो बिखेखै उद्धव बर्मना मा बुङो अब्लाना उद्धव एमएलए मोन उद्धव बर्मना जेब्ला फैनानै लेखा फिसायाव लिरना हरबाय बै मिलन बाजाराव दा बेहाय ओमफ्राय बे बुंबाय बेखौ नायनानै
थिगबो गैया बिटिसियावलाय मा नियम निथि दं बेलाय जा गोसो बेखौनो खालामनो हायो नैबे होमबा अब्लाना गथ'फोरा बुंबाय रायजोफोरा खाथां जाबाय जे रिजार्भ जामारगोन खेबथाम बर' मानसि देरहैबा रिजार्भ जामारगोन अब्ला ओमफ्राय जेब्ला भट जानोसै साननै दं बेहाय गासैबो फन सार माबा रिजार्भ जागोननो ओरैबायदि जागोननो माबा माबि ओरैबायदि बड'लेण्ड माबा माबि बेथ' रायजोफोरनि बाथ्रा माखासे जोंहानि न'आवथ' 7था भट दङ गांनै होसिगोन गाज्रि मोननाङा सार फैगौ बाराव होजोबनोसै नै बिदि आरो बिदि आरगुमेन्ट फैबाय बिदि माखासे ओमफ्राय आंबो दे बिदिबालाय आरो माथो बुंबावनो आदसा दा रायजोफोरनिसो आंथ' हारसिंलाय बोरै आंहाथ' हारसिं गांसेल'सो भट दं ओमफ्राय रायजोफोरा होनानैसो बुरजा जानानैसो देरहागोन ना बेयाव जेबो आंहा आफसुसबो गैया आं जेबो माबा खालामासै दा बिपिएफनि केन्डिडेट माबाया गौतम दासआ देरहानो खाबु मोननाया बे जाहोनावनो देरहानाय भटथ' मोनाखै बेथ' बहा सिगां आं देरहानानै जेसे भट मोन्दों इनि आथाल'सो मोन्दों देरहानाय भटथ' नङा ओरै रानला रानलि एक्सुवेलि आंनि थाखाय बेहाय अनाबर'आ देरहानो हाया अनाबर'आ नङाबा ओरैनो देरहायो सिगांबो देरहायोमोन खिन्थु माखासे अनाबर' माखासे बर' नङै माखासे सुबुंफोरा गासैबो मोनसेल' जाथि नङा गासै जाथिनि मानसिफोराबो आंजों दं आरो आंनि जिथु माबा मावनाय दांनाय आंनि जेसेबां रायजो राजा बिटिसिनिफ्रायथ' आं जेबो मावनोनो हायाखै जेबो मावनो हायाखै अथ'सो आं एमसिएलए जाखांनायनि उनावबो चेयारमेन टिएलसिसि माबा माबि सब किसु रेकर्ड गैया मोनसेबो स्किम बिटिसिनिफ्राय आं मोनफेरनाय खिन्थु रायजोजों थायोब्ला रायजोनि माखासे बिपद आफदाव जुदि नोङो सहजुग होनानै रायजोफोरखौ मोनसे मोजां लामाजों दैदेनलाङोबा बेहाय स्किमनि माबा माबि कम्बल माबा जि राननाय माबा माबि राननाय बे नङाबाबो मानसिफोरा मोजां मोनो बे आरो आङो बे खारनावनो सोंनाय जादों जे नोंथांखौ माने फोथायखेबस' खालामदों होननाया नोंथाङा माने एमसिएलए जानानै देरहाबोयो बिनि उनावहायबो नोंथांखौहाय बिथांमोना उननि समाव टिकेटखौ होआ जानो हागौ आंनिफ्राय कमिसन मोना बेबो मोनसे जानोबो हागौ दा नोंथाङा बे खेबावबो टिकेट मोनाखिसै बिपिएफनि अब्लाबो नोंथाङा बिपिएफखौनो फोथायनानै लायो बिपिएफखौ फोथायनाय बाथ्रा नङा जिहेथु आंथ' बिदि फोथायनाय गैया आंथ' बुंदों जाय सरकार दागोन बेजोंनो आं दं आदसा जाय सरकार दागोन बेजोंनो दं इन्डिपेन्डेन्ट माने मा उदां माने मा रावनिबो सिङाव नङा उदां जाय सरकार दानो हागोन आंखौ लानानै बेजोंनो आं दं थारमाने नोंथाङा उदां बिजाथि जानानै इलेक्सन गेलेबाय सरकाराव जायखि फैदेला बेजों जयेन जानाय जाबाय दा होमबा इउपिपिएलआ सरकार दानो थाङोब्ला बिथांमोनजों इउपिपिएलजों थानांगोन आदसा इउपिपिएल आरो बेयावथ' बुंनांगौ गैया कंग्रेस फैबा कंग्रेसजों थागोन एकदम बा नबसरना फैयोब्ला नबसरना फैबाबो नबसरनाजों थानांगोन उफायथ' गैयाना माथो खालामनो आंथ' इन्डिपेन्डेन्ट ना मथनगुरि बियाबनि गाहाय जेंना होनोब्ला माखौ बुंनाय गाहाय जेंना होनोब्लाथ' जेंनायाथ' बहुद दं दा बेखौ बुंनोथ' मा दा बुंसोलायो जे बहुद किसु मावबाय हेन मावबाय टेन मावबाय दाख्लि आं खोनादों जे बेहाय डिस्ट्रिक्टनि बिपिएफ दोलोनि माखासे माबाफोरा बिबानगिरि बिथांमोना बुंदों माबा सालबारि समस्थियाव खामानि जायाखै माबाया मा मावखो हेन मावखो हा एसे सासे बिजाद माबा दं बेहाय बोथोर उनाबरनिफ्राय देरहानाय चक्र बे जेबो मावनो हायाखै गतिके जोंनो फदो जों मावो सरकारालाय सोरनिसो सरकारथ' बिपिएफनिसो बिपिएफआसो मावगोन सरकारा होमबा सरकाराथ' माबानि नङा मा होनदों चक्रदासनि नङा सरकाराथ' आं बेहाय मावनो हायाबा आंथ' सरकार नङा बिपिएफनिसो होमबा गावसोरनो जे मावनो हायाखै बे बाथ्राखौथ' गावसोरनो खुगाजों बुंनो लाबाय मथनगुरि बियाबनि खोथा बुंदों सालबारिनि मथनगुरियाव गावसोरनि दं नालाय बुङासै जेनेबा खिन्थु एखे सालबारि आरो मथनगुरि माथो पार्थक्य दं ठिकादारफोरा खामानि मावदों जेराव 1 कौटि बेहाय 10 लाखनि खामानि मावदों बेखौथ' गासैबो बुंदों खामानिया जायाखै नङा जादों जथेस्थ' खामानि जादों खिन्थु खामानि जानानै मा जानो खामानिया जेसे परिमाननि जानांगौ बेसे जायाखै बिदि अनेक किसु थाखानि बोलोजों जाया थाखायानो सब किसु नङा आरो थाखा बिटिसिआव जिथु पलिटिक्सआ एकदम थाखानि माबायाव जाबाय दिनै बर' मानसिफोराबो गोदोथ' थाखा ना मा मिथियामोन जोंहा एकजेक्ट माबानानै माबा रायजो राजानि जिथु समाज माखासे समाजनि एसे रोंगौ रागौ मानसि थायो बिथांमोननि बाथ्रा मथै भट होयोमोन दिनैथ' गासैबो फैसा नङाबा भटखौनो होला
दा बे परिखेबाया थायोबाथ' दिगदार जागोन गाबोननो जुदि सोरबा बिपिएफ दोलोनिख्रुइ बुरजासिन फैसा लाना बेहाय जना थाफैयो बेथ' बायना लांजोबगोन माथो बिदिबालाय नोंथांनि अबस्था मा जागोन आंनि अबस्थाखौ आङो एसेबां थाखा फैसाजों किसु माबाग्रा मानसि गैया कारन बेहाय बे मथनगुरि समस्थियाव बहुत कनसियास भटार्स दं कनसियास भटार्स बेनि थाखायनो दं जे सिपिएमनि माबायाव आमोलाव अनेक सिपिएमनि बेल्ट बेहाय सहसाव सिपिएमनि मानसिफ्रा साना हवालासिनो भट होआ बेखौ हयथ' गासैबो मिन्थिगौ माबा मोनसे मोननाय मोनैजों बाथ्रा गैया मानसिया थिग जानांगौ दैदेननाया थिग जानांगौ नैबे आरो थारमाने नोंथाङा आसाबादि देरहागोन ना आसाथ' नङा देरहागोन दा बिटिसिनि बिथोराव एक नाम्बाराव आं देरहागोन सेकेन्डआव सोर देरहागोन मिथिला रावबो दाबो बर्थ'य सागे बुंनो हाया दा जोंहाथ' हाग्रामा महिलारि साराबोथ' बे एखे अबस्था बादि खोनाबाय थायो गेजेर गेजेर मोननै समस्थियाव होलायलायनाय हयथ' देरा सिब सासे सिब हिसाबै सिबखौ सोरबा फेजेननायाबो बेबो भुल जागोन बेखौ आं लुबैया खिन्थु बिदि गिनांलायनाय परिबेस जादोंबा बिराद दुर्भाग्य दा प्रमद बर'आबो बे एखे बाथ्रा हाब जोंनियालाय नेताफोरालाय मानो बिदि मोननै सोरबा सासेया जागौमोन ना बेहाय बिसोर गांनै टिकेट मोनो सोरबा गांसेखौनो मोना मा जानांगौ जाखो बेनो खिन्थु बेक्तिगत दलसो जाहैबाय बेक्तिगत दलावलाय हा जोंफोरबायदि जाथिनि सिन्था खालामग्रा ओनसोलनि रायजोनि सिन्था खालामग्रा मानसियालाय माबादि साननो हागौ बा माबादि टिकेट मोननांगौ जोंलाय माबोरै मोननो हागौ हा आरो दाथ' आरो मा बुंनो दा जों बुंला माखासे रायजो राजाफोरा मिन्थिगौ हा जायफोरा माखासे ओनसोलाव जायफोरा माबादों जग्य बेक्तियाबो टिकेट मोनदों माखासे नंगौ थिगानो दं बिथांमोननि बेलायावबो बिथांमोना गाव गावनो देरहाखागौमोन खिन्थु बैफोर माखासे गुबुन समस्थिफोराव जाबायदि जादों दा बेफोरनि माखासे हावाया नाङैना बेफोरावबो गाज्रिसो जाहैगोन किसुमान बिदिसो नुहरदों आरो आं बे खारनाव नोंथाङा बुंनो नागिरदों जे नोंथांनि बियाबनि रायजो राजाफ्रा जोबोद सांग्रां रायजो राजाफ्रा नोंथांखौ भट होनानै नोंथांखौ देरहाहोगोन जोबोद गोजोननाय होदों नोंथांनो आरो नोंथांनि जेनाखि मन'बल गोसोनि बोलो बे जोबोद गोख्रों आरो नैबेखौ बाथ्रा नाय दिनै खेबब्रै जाबाय दा जों इलेक्सन गेलेनाया इलेक्सन कमिटि आंनाव थाया स्टियारिं कमिटि गैफेरा सिर्फ आं खुनु दाये बाये खुनु केम्पेनारबो गैया खुनु आंनो आरो बेहाय कमिटि गैया सोरखौबा गिदिर फिसा बानायनाय बेहाय गैया बास आंनि मोन्थोरा बेनो सोरनाबा भिखारिना गांसे भट आंनाबो गांसे भट सोरबा बिल्डिंआव थानायनाबो गांसे भट गासैनाबो गांसे भट बास माखन सरगियारि बिथाङा जोबोद बोलो लानानैहाय गोसोनि बोलो लानानैहाय ब्रैथि खेब बिसायख'थियाव आगान होदों आरो बिथाङा एकदम कनफार्म होनना बुंनाय जादों गाव देरहागोन होनना बुंदों बिथांनि जेनाखि गोसोनि बोलो आरो बिथांनि मावनायनि जि स्पिरिट बेयो बाख्नायथाव बिथाङा फैगौ बिसायख'थियाव देरहाबोथों आरो देरहाबोनायनि उनावहाय बे हालामनि जौगानायनि खामानिनि बाहागोआरि जाथों दैदेनलांथों लोगोसेनो बड'लेण्डनि गासै हालाम जौगासारनाय बिथिङाव बिथाङा खामानि मावनो आवगायबोथों जों बेखौनो मिजिं खालामगोन बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि दिनै बे हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय